मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि थाखाय बावसोमनानै खामानि मावबोनाय फुकन दैमारि बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं। बेरामखौ फाहामथाय लानायाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो गावनि जिउआव हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गरायसर दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आथिखालाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिबानाव थानाय मानगोनां फुकन दैमारि बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव केन्सारनि फाहामथाय लागासिनो दङ। सुबुं अनफावरि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय दायो बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जानायलाय बिथांखौ एसे बयबो बिथांनि मोजां देहानि थाखाय राङारि अनसुंथाइ हरनानै एसे हेफाजाब होगोनखौ मिजिंथिबाय।